Hey guys, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन। बेनिफ्राय नै दायो गारियाव बिफा फिसा ससमा गानलायनानै जग्रोनानै दङ। जों दिनैहाय मोनसे जायगायाव थांलायनोसैलाय लोगोफोर। मानो होनना बुङोब्ला दिनैनि दिना जोबोद मोजां दिन। जोङो बेसेबा गोजाननि आलासि लोगो हमनो नागिरदो। बेनिफ्राय लोगोबो मोनलायफेराखै बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनलायसिगोन। फनफोराव रायलायबाय थायोमोन। थेवबो खनसेबो लोगो हमलायनाय जायाखैमोन। नै दिनैहाय दलथामबो फैगोन। दा जोंनि जायगायावनो फैनायखाय बिसोरखौ लोगो हमहैनो नागिरदो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आलासिया दायो दलसेया सोर जागोन। दा जोङो थांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर ना मा होनो। जोङो दायो गामि बारबोबाय मोनफैबाय फाइनालि मार मेंबाय माल रायबोबाय थायो लामा लेथ्राल' जायो आंनि सइस खालामनाया इ दै हिराखै फैनो नागिरो ओमफ्राय आङो इखिजा बर' बाजारखौ डाइरेक्ट खालामबोबाय थायो। दायो नै आंनिया लोगोफोरा दलसे मोनफैबाय आरो दलनै मोनफैनो गोनां दंबायो। बिसोर दलनैयाबो मोनफैनानै दंखायो। नै नुबायना लोगोफोर सोर फैनानै दंफैयो अदालगुरि डिस्ट्रिक्टनि दैमु। बेखौथ' बयबो सिनायखायो लोगोफोर। नै हाम्फेयाबो आरो थुनुस्का सनायाबो उन्दुलांदोनो गारियावनो। बिसोरबो मोनफैजोब्बाय नै किटिमोनाबो गासैबो। इनिफ्राय बेयावनो जोङो दावथारा सगावनो लोगो हमलायबाय। दानिया जोङो फथा दैमा फारसे थांनोसै लोगोफोर। बेनिफ्राय बिसोरो फथा दैमायाव थांफेराखैमोन नालाय बेखौनो जोङो नायनो होननानै लेंहरबाय। हाव सोर जाखो बेलाय? दानिया नै जोङो फैयै फैयै फथा दैमा फारसे मोनफैबाय। जोंहा किटिया ओरैबायदि दाब्रायखादो स्कुटिखौ मजा होनलायलांदो रखरा। जि मोजां मोनदोनो बियो गुसु गुसुनो। दैफोरखौ थौले रखम नुयो लोगोफोर, नाथाय दैया गोथौआनो। मार गुसुनो दैयाबो इखैजा बेसेबा मैना फुख्रियाव फैनायसो जादों। एसे मोजां गारि सालायो नोङो। अच्छा मजा होनबोलायदो। दैफोरबायदि बारबोफेराखै दिनैसो फार्स्ट ना हौवानि सायावसो गाखोनानै थांबाय थायोमोन दिनै आं निजिनि सलायना फैबाय इमान गोजान। थनुस्का सना खानायानो गलांजोबो। दिनैसो लोगो मोनबायलै जारौखो। ओइनि मार नायदो बिमाया नै गोलोमखोजोब्बाय आङो। मबाइलनि साय मोगथाङाव बेसे साफा नुवाखै। मोजां नङाहाय गावासो ओरैबायदि किउट गावदांदां जायो नामा। दानिया जोङो जायगासिम मोनफैबाय। मोनफैनानै दसे रायलायबाय। जोंनि फथा दै लामा बेनो लोगोफोर। जानुवारियाव बिराद मानसि जायो बेफोर जायगाया बुंजोबो। सानस्रि सोदोमस्रि नामा फिजोब्बाय दंफैयो। गासिबो कमेडि बानायग्रा लोगो नांजोबदो दिनै एकदम। जों दिनै जराब्रै दं आरोना, जराब्रै थिंजानो भिडिअ लागासिनो दं। बेनिफ्राय नै जों लोगोफोर माव फैखो अकस्मातनो, माने मोनसे जायगायाव थांलायबाय जोङो मोनसे हादोराव। बेनिफ्राय जोङो भुटान हादोराव थांलायबाय लोगोफोर। मानो होनना बुङोब्ला दैमु मोना नुफेराखै थांफेराखैनो बे जायगायाव। बेनिफ्राय जोङो बिसोर लेंनायलाय जोंबो थांफानाय जाबाय। जोंनि जायगायावनो फैदो नालाय जों लांबाय बिसोरखौ। दा जोङो नै जोंजों दंफायो थनुस्काया आंजों उन्दुलांबाय आरो गथ' दङ आरो बाबुटिकु दङ। नै जोंहा थनुस्का सनाया बेसेबा मोजां गोजोन उन्दुलांबाय। जोङो दायो नै फैयै फैयै भुटान रायजो मोनफैबाय। बिसोरनि जायगाया ओरैबायदि गुसु गोजोन जायोना लोगोफोर, माने थाबाय थानो लुगैथावथाव। नैबे जिंजोंबो दैमा दं नालाय दै बोहैलांनायनि थावजोंनो बेसेबा गुसु जायो बार बारनाया। आरो बिसोरनि गारिफोरा बेसेबा लामायावनो थाजोबो मालाय, एख' सिखावबो गैया जेबो गैया। नै गंगार सिख्लाफोरा बेरायगासिनो बेसेबा गोजोन बार खोलो खोलोनो। मोनसे खोथा लोगोफोर, ओरैबायदि मिनिथाव घटना जाबोदो ना। नै थरायनाखौ नुदों ना, हेलमेटखौनो उल्था गाननानै फैदो। जि मिनिबाय जोङो, गावहाबो मोदै गलायनाय मिनिबाय। जाफेरि घटनाफोराबो जानानै गोसोफोरखौ बिराद खुसि मोनहोयो माब्लाबा समाव। जेरै दा थरायनानै हेलमेट उल्था गाननानै फैनायाव रावबो मिनियालासेनो थानो हायासै।
जेबो थरखोनो मोनबोआसैनो बेयो बेसेराया। नै दा जोङो जायगासिमहालागि सौफैबाय इनिफ्राय जोङो गारिखौबो पार्किं खालामनानै दोनबाय गासिबो फोरसा फोरसिनि गारिखौ दोनबाय। दाथ' मोना नालाय लोगोफोर जेबो जायगाफोरबो नुला इनिफ्राय बिसोरखौ मोनसे हटेलाव लांनोसै जाहोनोसै बेनिफ्राय लांफिननोसै न'फोरखौल'सो नुगोन लोगोफोर बिसोरनिखौ नै दाथ' जायगाफोरखौ जेबोखौनो नुला मोना खोमसिजोब्बाय नालाय। दा जोङो नै हाबहैनोसै हटेलाव इनिफ्राय माबा माबिफोर जाहैनोसै नै जोंहा सनायाबो बिराद खुसि जादों बिसिनाथ' बेरायनो मोनबा खुसि जाखायो नालाय। दायो नै दैमुखौ आङो सोंदोंमोन फैनानै गोसोखौ माबायदि मोनदों होननानै बिराद मोजां मोनदों होनदो माने फैफेराखैमोन बेफोर जायगायाव दिनैसो फार्स्ट टाइम बिराद मोजां मोनदों आंबो होनदो हांफेयाबो किटियाबो खननै जाबाय एबारसो किटियाथ' बिराद मोजां मोनखादो एबारबो बेखायनोथ' फैबावबाय। जोंनियाव दङ नोंनि खननाया दायो आङो लोगोफोरनो भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै बारा गोबाव लाबाय थायाखै आङो भिडिअखौ। बेनिफ्राय जोङो सिङाव हाबफैबाय नै गासिबो जिरायबाय गथ' गथायफोराबो जिरायबाय बेनिफ्राय जोङो दा इदिनो बेफोराव सल' खननायफोरबो मोनो नालाय जों बेयावनो एसे इन्जय खालामनोसै होननानै लानानै फैनाय जाबाय। आं बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर।